हेल' एभ्रिवान, खुलुमबाय। नैबे हाग्रानि थालिर मैखुन बेखौ आं दिनैहाय दाउ बयलारजों संनो नागिरदों। नै बेखौ जिरबाय। सिङाव नै बेबायदि थायो आरो बेखौहाय बख'नांगौ। सुनानै रेडि लाखाजोब्बाय आङो नै गासिबो। नैबे दाउ बयलारजों संनोसै दा। बिदिबा आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो लोगोफोर। आरो जाय गोदानै फैदों अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार खालामनानै होदो दे लोगोफोर। आं दा नै बानलु, सामब्राम गुफुर देनायखौबो हरखाजोब्बाय। थालिर मैखुनखौ होसनबाय आङो नै लोगोफोर। आंना ओंख्रिया मोनबाय नै लोगोफोर, दाउ बयलारजों थालिर मैखुनजों। नैबे बयलार, थालिर मैखुन, आलु बाथोन, नैबे जोगोनार बिजौ एवनाय, नैबे काबुलि बुट फ्राय खालामनायमोन लोगोफोर। दा आं जानोसै, आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। ओंख्रि बिदै गैया दिनै, गोरान जानोसै बेजोंनो। एवनाय बाथोन गोजाजोब दिनैनि ओंख्रिया। आंना थोरसियावनो लखबनानै लाजोबगारबाय नै। थोरसियावनो लखबनानै लानानै जालाजोबनो लुबैयो आंना। अखाबो हागासिनो लोगोफोर जोंनिथिं।
जाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदों बेनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ। बारा जेरावबो बेरायनाय जाया नालाय न'आवनो थाबाय थानाय जायो, बेखायनो आंना बेनोसै संनाय खावनाय जानाय आंनि भिडिअआ बेनोसै लोगोफोर। नायनो बानो नाङा दे लोगोफोर।